Pilihan bubagrano khulumuya faro tei जों तिनी 9 BC ते yang seswa sektor ni 6 BC no tuigui boskango 28 tarikh je hunger strike fast unto death sini bubagrani dage mungbai kaisa kotorma chobanga ni thangi tongo agenda no ruk sagai ni जों तिनी kasko community holo kaisa kokchap laimani panda songsalaika kokchap pandago sini bisingo faisok faijak gobangma leaders tongo yang sini OMP block committee ni president tongo tei working president tongo senior leader tongo yang block ni member tongo district ni vice president tongo district secretary tongo sini yang YTF district president tongo YTF block committee ni president tongo Raju Dev Burma mono karibe gobangma bisini sini leaders of bubagrani sengkrak rok phaigi tini nimitigo phaimaja phaika boskan hunger strike je 28 tarikh ngani thang tongmani o jaga komse kom prottek parani borok kobangma khe nokni khoroksa khe a chobago thangui maharaja no sing loge marile maharaja je chaya gei chini bagui chaya nungya khe जों साइमानो बजे साल 4 साल 5 माइसाया खो ताबक फानो महाराजा बेलायखनो टेनसन दङ हायनि बागैनो जोंबो आदिनो हांगार स्ट्राइक नि महाराजा बाक्सानो साया नुया गई जेबो तंसाक जोंबो तंनाय हिनै जों तिनि मिटिंगो गाहाम गोरोंखो जों दिसिसन नाय माखा तै आं मेडियानि बिसिंगो बाबोनि बिसिंति आं किसा कयना मुसुगु तिनि 41 ओमपी नगर कन्स्टिट्युएन्सि बिसिंगो जे खबजाक जत्त लुकुरौनो आं कयना मुसुगु फाइदिसों अबनो चिनि पाइथाक चबा हिनै वान संलायसिनाय कारण तिनि जदि महाराजनि तै दुलमुंबाय तिनि नि उचबानो जदि जों सक्सेस खालाय मायांखाय चिनि जे कुसुंनि चिनि जे नेक्स्ट जेनारेशन चिनि बोसा बोतै बुसुक बोथाइराव ओ हासाकानि कमर थांसिनाय मागै बरनि जुग ओ हासाकाव गाहाम गोरोंखे तंथाय मागै जाथाय मागै फ्रीडम मागै तंमालां सिथों हिनै बरनि बागै वान सगैनि जों तिनि नि उचबाक नखारगानि नाय दङ हायनि बागै अरनि लुकुरकनोबो खागोनां माया गोनां खाजोने ताखुते बुकुक संनोबो कयजागो नरबो फायदि अर बीजेपी हिता हिंदी सीपीएम ता हिंदी कांग्रेस ता हिंदी आईपीएफ ता हिंदी महाराजा जतनि बागैनि महाराजा हायनि बागै महाराजा तिनि जे चबा खायनानि थांतोंमोनि आबो एक्चुअली सुदु नट ओनली फॉर तिप्रामथानि तिप्रासा तंनायनि बागै सिमिनि महाराजा तिनि चाया नुयागै हांगर स्ट्राइक थांतों आबो तावान सगजारि ताखरो बुखरक अ चबा जत्तो तिप्रासा जे चिनि 14-15 लाख जे तिप्रासा तंनाय 19-20 दफा जे तिप्रासा तंनाय बरकनि बुसुक बुथाइनो वानसगै बरकनि जेनारेशन वानसगैसि तिनि महाराजा चबाव थांतोंमाबा नगनि खरक दैखे जों नखालायबेनो ताखरो बुखरक फायदि चिनि महाराजा तिनि राजमहल तंमनि तिनि बनबास हाय तिनि हावक तिनि क्लाइजाक ओइ माइसेयाखौ तैबो अमहायके चिनि बागै जे सेक्रिफाइस खाय तंमनि बनि धन दौलत तंथौ चाथक जत्तबो बेबागनि खिबिबायगै याकाबायगै तिनि सुदु चिनि बागै सिबो बनि निजेनि सागबाय थांनि बागै तंथौना बागैया बनि सागबाय थांबो गोनां जानोनि बागैया बनि किछु अभाब गरै सुदु मात्र अर जे तिप्रासा तंनाय जत्त लुकुरंनि बागै बाहायके बो प्रोटेक्शन दिक लांमानो बाहायके सेफगार्ड दिक लांमानो बाहायके चिनि तिप्रासानि एक्जिस्टेंस न नारगै माननो बनि बागै वान सगैसो कुतुके तिनि चाया नुया मक्तैबे कुंतैबाय तिनि बो डेली नुबो डिप्रेशन दङ डेली चिंता दङ जोंबो हायनो महाराजा बाय लगेगो जे दिनो जों मिटिं खालायो आफ्रो सेई रकम जोंबो अगो माय हाबिया जोंबो बेलायखोनो चिंताव दंलायजाक बाहागे तिप्रासारनो मुथां खालामनाय हायनि बागै तिनि कसा कर्म कसम हियागै जत्त चिनि देवाइसा आं त्रिपुरासारनो कयनाय जे त्रिपुरा स्टेट जे चिनि तिप्रासा दंनाय लुकुरनो जत्तनो फायगै चिनि हाथाय गतर 28 तारिख चिनि हांगार स्ट्राइक थांनानै ngani नाय दङ आं मा जागावो दले फायबायगै महाराजा बाक्सा जों हांगार स्ट्राइकआव सामिल लायना बागै गबक जागै आनि कक सावनो मुथां हामबाय दे महाराजानो खुलुमबाय।